दालाय आं देनां बेंक पार्टि गैयाब्ला हाबा जाया हाबा जाया रां खामायग्रोनों न' बां लुग्रोनों सुखु गोजोनै ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफै नों आदा ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लां आयै आं लोगोजों बेरायनो नागिरदों सैमा आथिंबायदि फां फुं बेरायबाय दाला गथ'नो दसेनो फैगोनलै जेबि थाथ' दे जागोन थां नाथाय हले खोनासं 30 मिनिटनि उनाव सफैयाब्ला aku rabu gusto lang aku rabu gusto ganso Coba. Coba dua tuh. Hello? Hello? Fै लामायावल' फैदो लामायावल' फैदो Kaya ang laman थांनाय एफा गोजान फैदोल' नोङो जोंनाव रावबो गैला फैदो बे सेंग्रा सासे दंलै मोसौ खाग्रा बे आंखौ दा खांनानै फिसिनायावनो दोखो दोखो फैना हरबा नों आंखौ मा खालाम थांबाय होनबाय थांबाय होननानै जायो नामाब्रा नों नुजाग्रोना आंजों मोखांजों मोखां लामायाव नुजाफै थांबाय होनखाबाय आङो थांबाय ओमफ्राय मा आरो